तामुलपुरनि कन्फिडेन्ट एकाडेमिया तामुलपुर ओनसोलावनो गोग्गानाय लाबोदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कन्फिडेन्ट एकाडेमिया ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। गुनगोनां सोलोंथाइ होनाय गिदिर थांखिजों जोनोम मोननाय तामुलपुर कन्फिडेन्ट एकाडेमियाव गुदि थाखोनिफ्राय जागायनानै 10 आरो 12 थाखोनिफ्राय जर'खायै नीट, JEE कचिं लानानै फरायफानो हानायनि खाबु दं। थांनाय 25 एप्रिलाव फोसावनाय JEE 2024 100% उथ्रिसारनो हादों। बिटिआरनि मादावनो JEE आनजादाव 97.45% लानानै सेथि सिरियाव मुं आर्जिनो हादों तामुलपुरनि कन्फिडेन्ट एकाडेमिनिफ्राय। बिशाल चक्रवर्तीया 97.45%, अनसाय बसुमतारिया 72%, अंकुर सरनियाया 63% लानानै 100% उथ्रिसारनो हादों कन्फिडेन्ट एकाडेमिनिफ्राय। मख'नो गोनांदि आसाम नाङैनो फिजिक्स अलिम्पियाड 2023 आवबो सेथि सारियाव जायगा आवग्रिनो तामुलपुर कन्फिडेन्ट एकाडेमिया। थांनाय बोसोरनि एचएस आनजादाव 7 फरायसाफोरा स्टार्ट मार्क लाना उथ्रिसारनो हादों। मख'नो गोनांदि बे फरायसालियावनो दायो थाखो 10 आव गोदानै मुं थिसननो थाखाय फर्म होबाय थानाय जादों। असमिया इंराजि रावनि अनगायैबो बे बोसोरनिफ्राय थाखो 11 आरो थाखो 12 आव बर' रावजोंबो फोरोंथाय होनायनि सुबिदा खालामना होनाय जागोन होनना बे फरायसालिनि गोरायुं बिदिन्था बसुमतारिया फोरमायदों। बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासा फरायसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गिबियावनो जोंनि बड'नि प्रेस मिडिया नोंथांमोननिसिम नुजाथिनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामनि गासैबो नायगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों आं प्रिन्सिपाल गोरायुं महरै जोंनि कन्फिडेन्ट एकाडेमि तामुलपुरनि न'खरनि जानानै गासैखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दा जोंहा सिगाङाव आङो जोंनि स्कुलनि बागै फंनैसो खोथाखौ बुंग्रोगोन, बेनि उनाव आङो जोंनि एचिभमेन्टनि सायाव थांगोन। दा जोंना स्कुलनि मुङानो जाहैबाय कन्फिडेन्ट एकाडेमि तामुलपुर एन्ड इन्टिग्रेटेड इनस्टिटिउट फर JEE नीट एन्ड कुवेट। जोंनि स्कुलानो दा जोंनिया जाखांफुनाय मोनसे स्कुल जोंनि लकेल तामुलपुर एरियायाव। आरो जोंनि स्कुला मोननै इडुकेसनाव HS फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयाराव जोंना मोननै स्ट्रिमाव साइन्स एन्ड आर्ट्स बेयाव जोंना इडुकेसन प्रभाइड खालामो। लोगोसे इन साइन्सआव जोङो इन्टिग्रेटेड JEE नीट कचिं होयो फर एसपायरिं केन्डिडेट जायफोरा गोसो गुदुं बिसोरनि थाखाय खमसे खम फिसावनो जोङो बे इडुकेसनखौ प्रभाइड खालामो। लोगोसे आर्ट्स स्ट्रिमाव जोङो प्रभाइड खालामो इन्टिग्रेटेड कुवेट माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट बा फाउन्डेसन फर APSC UPSC एन्ड आदार सिभिल सार्भिसनि थाखाय जों फाउन्डेसनखौबो होलांबाय थायो। लोगोसे बेखिनियानोमोन। दा जोङो फैनो सानदों एकाडेमिक एचिभमेन्टस जे जोंनि फलाफल बा जों मोननो हानाय बेनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। थांनाय 2023 आसाम 5th अलिम्पिक फिजिक्स अलिम्पियाडआव जोंनिफ्राय कन्फिडेन्ट एकाडेमिनिफ्राय फार्स्ट रेंकआव अल आसामावनो फार्स्ट रेंकआव जोंना उथ्रिसार जानो हादों। बिथाङानो जाबाय बिशाल चक्रवर्ती। बिथाङा 90% लाबोनानै बिथाङाबो तामुलपुरनिनो जोंनि फरायसालिनि मुंखौ गोजौआव लाबोदों। बे जोंनि मोनसे गोग्गाथाव खोथा आरो जों जोबोद गोग्गानाय मोनदों बे खोथाखौ लानानै। लोगोसे थांनाय JEE 2024 एग्जामाव जोंनिया 3 स्टुडेन्टहा जा क्वालिफाइ खालामदों 100% क्वालिफाइ खालामदों। 3ल' एग्जामखौ एपियार जादोंमोन, 3बो क्वालिफाइ खालामदों। बेनि सायावनो बिशाल चक्रवर्ती बिथाङा लाबोदों 97.45 पार्सेन्टाइल, अनसाय बसुमतारी लाबोदों 72.3 पार्सेन्टाइल, अंकुर ज्योति सरनिया लाबोदों 63.0 पार्सेन्टाइल। बिथांमोननि गेजेरावनो बिशाल चक्रवर्ती बिथाङा 97.45 पार्सेन्टाइल लाबोनानै अल BTADनि आन्दारावनो जोंनि टप BTCनि गेजेराव टप जोङो बुंनो हायो। टप 97.45 पार्सेन्टाइल लाबोनानै हायेस्ट 2024 JEE हायेस्ट पार्सेन्टाइल बिथाङा लाबोनो हादों अल BTCनि। बेबो जोंनि थाखाय मोनसे जोबोर गोग्गाथाव खोथा।
आरो जोङो बेबायदिनो जोंनि बे एचिभमेन्टस बेफोरो जोंनि थाखाय बिग एचिभमेन्टस आरो जोङो बेखौ लुबैयो जे जों सानो जे गासिबो अल आसामनियानो हक बा अल बड'लेण्ड हालामनि गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जोंनि बे बिग एचिभमेन्टस बेखौ बयबो मिथियो बेनि थाखाय जों प्रसार खालामनो लुबैयो लोगोसे जोंहा आपकामिं निट स्टुडेन्टस दङ जा टटेल 12 जन स्टुडेन्ट दङ दाखालिसो बिसिनि कर्सआ जोबदों आरो दा सेल्फ स्टाडियाव दङ बिथांमोना एग्जामा जाथ'वाखै 5 मेआव जागोन 2024 एग्जामा जुदि जानायमोनब्ला अब्ला जोङो आरो बेखौबो खालामनो हागौमोन प्रसार दा बेबायदिनो जा 100% रिजाल्ट गोदोनिफ्रायनो होबोगासिनो दङ फाइनाल एग्जाम्सआव जा 100% रिजाल्टआ बेबायदिनो फैबाय थाखायो लोगोसे मख'नो गोनां खोथाया बिसोरदि जोंना बे इन्टिग्रेटेड कर्सखौ जोङो लास्ट 2020 निफ्रायसो खालामदों एस्टाब्लिशमेन्टआ जोंना जादोंमोन 2018 निफ्रायनो बाट जोंना इन्टिग्रेटेडखौ जों 2020 निफ्राय लाबोदों दा जोंना फार्स्ट सेसनाव जों बेबायदि मोजां एचिभमेन्टखौ जों मोननो हादों बेनि थाखाय जोङो जोबोद गोग्गाथाव मोनदों मानो होनोब्ला 2020 निफ्रायसो जादों 2023-24 बे फार्स्ट सेसनावनो जोंहा मोनसे मोजां एचिभमेन्टखौ जोङो मोननो हादों दा बेफोर गासिबो जोंनि गासैबो फोरोंगिरिफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो जों मोननो हादों दा जोंहा बेबायदिनो गोबां फेसिलिटिस दङ वी हेभ यंग टीचार्स यंग एक्टिभ वेल एडुकेटेड टीचार्स जोंफोरा दङ वेल एक्सपिरियेन्स टीचार दङ फर JEE नीट आरो लोगोसे बोर्ड एग्जामनि थाखायबो दा बेफोर गासैबो जोंहा टीचारनि गोब्राब नाजानाय आरो स्ट्रेंथ बा टीम वर्कआव जोङो खामानिखौ मावलाङो बेनि थाखायसो गासैबो बेफोरो साक्सेस जालांदों आरो उननि समावबो जों बेबायदिनो मावलांबाय थागोन होननानै जोङो आसा फारियो जोंहा आरो लट्स अफ पजिटिभ रेसपन्स मोनदों गार्जेननिफ्राय बेखिनि फैबाय थानाय समाव आरो स्टुडेन्टनिफ्राय लोगोसे आरो जों बेबायदिनो मोजां पजिटिभ रेसपन्सखौ जों लुबैबाय थागोन लोगोसे आरो फैबाय थानाय समाव जोङो आसा फारियो बेखौनो मोजां रेसपन्स जोङो मोनबाय थागोन आरो बेबायदिनो जोङो खामानिखौ मावलांबाय थागोन जोंहा बेबायदिनो बुंनो थाङोब्ला गोबां एक्सपिरियेन्सड फेकाल्टिस दङ जेरै PhD हल्डार जोंहा दङ IIT ग्रेजुवेट दङ MSc BEd MA BEd आरो लोगोसे माखासे साबजेक्ट एक्सपार्टस जोंहा दङ जोङो जरियत जानानै दङ आरो लोगोसे फेसिलिटिसनि खोथा बुङोब्ला जोंहा सेपारेट हस्टेल्स दङ हस्टेल फेसिलिटिस फर गार्लस एन्ड बयस एनाफ क्लासरुम एन्ड वेल फार्निश्ड क्लासरुम जोंहा दङ 2024-25 सेसननि थाखाय थाखोआथ' जोंना फार्स्ट इयाराव जागोन HS फार्स्ट इयारनि थाखाय आर्ट्स एन्ड साइन्स बड मोननै स्ट्रिमाव जागोन ओमफ्राय आरो जोंहा मोननै स्किम दङ साइन्सआव जायफोरा अनलि बर्डबो जागोन बेनि एडमिसना आलादा जायफोरा JEE इन्टिग्रेटेड खेबसेनो लाफागोन बिसोरनि एडमिसना आलादा आरो निटनि थाखाय जायफोरा लाफागोन बिसोरना आलादा मोनथाम स्किम दङ औ लोगोसे जोंहा नैबे गोदान सेसनाव जोंहा मोनथाम मिडियाम थाहैगोन जोंना एसामिसनि थागोन बर'नि थागोन आरो इंलिसनि थागोन फार्स्ट इयाराव दा बेयावबो जोंहा सेपारेट क्लासरुम बानाय जागोन सेपारेट टिचार थागोन सेपारेट बेबायदिनो फोरोंलांनाय जागोन एसे जोंहा मोनसे बर' मिडियाम स्टुडेन्टफोरनि थाखाय जोंहा बर' आंगोनि बर'नि थाखाय बेयाव मोनसे गोजोनथाव खौरां दा नैबे फैबाय थानाय सेसनाव जोङो मोनसे बर' मिडियामा जाहाथे एबारसो इनक्लुड जागोन माने गोदोनिफ्राय बर' मिडियामाव गैयामोन बेबाराव जोंहा बर' मिडियामखौ जों इनक्लुड खालामगोन लोगोसे बर' बिजोंजोंनो जोङो 11-12खौ फोरोंलाङो होननानै आखायाव लादों बेनि थाखायनो दा जायफोरा बर' बिजोंजोंबो फरायनो थाखाय गोसो गुदुं बिथांमोना फैनानै जोङो एडमिसन लाफैनो हागोन बेजों लोगोसे आङो माखासे एडमिसननि खोथाबो बुंनो सानदों दा जोङो एडमिसनाबो सोलिगासिनो दङ फर 2024-25 सेसन HS फार्स्ट इयारनि थाखाय माखासे जोंहा बेयाव गोबां कनसेसन जों होनाय जायो जायफोरा 95% बा 85%नि गोजौआव जायफोरा स्टेन्ड मारिदों बा डिस्टिंसन जायफोरा मारिदों बिसोरनि थाखाय जों फ्रि एडमिसन होनाय जायो आरो जोङो बेबायदिनो गोदोनिफ्रायनो माने बुहुत कनसेसनाव होबोगासिनो दं जेरै डिपेन्डिं अन फेमिलि बेकग्राउन्ड बा डिपेन्डिं अन इक'नमिक बेकग्राउन्ड बेखौ नायनानै जोङो गोबांखौनो खम खरसायावनो जोङो लाबोगासिनो दङ बेबायदि आरो फिसनि खोथाखौ बुंनो बिथांमोना गोसो गुदुं बा JEE निटनि थाखाय जायफोरा मोजां रिजाल्ट खालामनो लुबैयो आरो गावसोरनि सिमांखौ जाफुंहोसारनो लुबैयो जोंजों जरित जानो हागोन
जों जेसेबां हागौ जों नाजागोन जोंनिफ्राय आरो बेबायदिनो जोङो मोनसे तामुलपुर एरियायाव बा अल बिटिसि एरियायावनो जोङो जोंनि कनफिडेन्ट एकाडेमिखौ जों मोनसे गोजौ थाखोआव लाबोनो होननानै जोङो गोब्राब नाजागोन। প্ৰথমতে এই বিদ্যালয়খন কনফিডেন্ট একাডেমি তামুলপুৰখন 2018 চনত ষ্টাৰ্ট কৰা হৈছিলে যদিও 2022 চনত আমি ইয়াক ৰিমডেল কৰিছিলোঁ। স্পেচিয়েলি ছায়েন্স ছেকশ্যনত ইণ্টিগ্ৰেটেড কোৰ্চটো আমি ষ্টাৰ্ট কৰিছোঁ JEE নীটৰ ইণ্টিগ্ৰেশ্যন দিবৰ কাৰণে, আৰু তাৰে ফলাফল আমি লাভ কৰিব পাৰিছোঁ এইবাৰ প্ৰথমবাৰ। 2024 আমাৰ প্ৰথম বেটছ যে ইণ্টিগ্ৰেটেড বেটছৰ তেওঁলোকৰ 3জনে আছিলে JEE বেটছত, আৰু 3জনে সুখ্যাতিৰে উত্তীৰ্ণ হ'ব পাৰিছে। তাৰ ভিতৰত বিশাল চক্ৰৱৰ্তীয়ে 97.45, অনচাই 72.3 আৰু অংকুৰ জ্যোতিয়ে 63% পাব বিচাৰিছে। 100% আমি ছাকচেছ হ'ব পাৰিছোঁ প্ৰথম এটেম্পটতে। লগতে আমাৰ নীটৰ ষ্টুডেণ্টবোৰৰ এক্সাম তেওঁলোকে দিব, যিটো পাছ মেড হ'ব। আমি এইখন ইনষ্টিটিউট গঢ়াৰ মূল উদ্দেশ্য আছিলে যিটো নেকি এটা ভাল এডুকেশ্যন, যিটো আমি এফৰ্ডেবল কম খৰচত দিব পাৰোঁ, ভাল এটা দিব পাৰোঁ, সেইটো আমাৰ মেইন উদ্দেশ্য। আৰু আমি আনন্দিত যে আমি প্ৰথম অৱস্থাত আমি বহুখিনি সফল হ'ব পাৰিছোঁ আৰু ভৱিষ্যতে আমি তাত হ'ব পাৰিম। এইটো আমাৰ প্ৰথম পদক্ষেপ আছিলে। ছেকেণ্ড পদক্ষেপত আমি এইবাৰ 2024 পৰা আমি আৰ্টছ টিমৰ কাৰণে এইবাৰ চিভিল ছাৰ্ভিচ APSCৰ ফাউণ্ডেশ্যন কোৰ্চ, তেওঁলোকৰ ইংলিছ ফ্লুৱেঞ্চিৰ কোৰ্চ আমি এইবাৰ আমি ইয়াতে আমাৰ স্কুলত আমি সংযোগ কৰিম। লগতে এইবাৰৰ পৰা আমি আৰ্টছ টিমৰ কাৰণে ইংৰাজী, এছামিজ আৰু বড়ো মিডিয়াম তিনিটা মিডিয়ামতে আমি তেওঁলোকক বেলেগ বেলেগকৈ পঢ়োৱা যাব। তাৰ কাৰণে আমি এটা ছাবজেক্টত 2জনকৈ আমি শিক্ষক নিযুক্ত কৰা হৈছে বহুকেইটা ছাবজেক্টত অলৰেডি। লগতে এতিয়ালৈকে আমাৰ ছায়েন্স ষ্ট্ৰীমটো অকল ইংৰাজীত পঢ়োৱা হৈছিলে, কিন্তু এইবাৰৰ পৰা যিবোৰ ষ্টুডেণ্ট এছামিজ মিডিয়ামৰ পৰা আহিব বা বড়ো মিডিয়ামৰ পৰা আহিব তেওঁলোকৰ কাৰণে প্ৰথমতে যাতে তেওঁলোকৰ লেংগুৱেজৰ প্ৰব্লেম নহয়, সেইটোৰ কাৰণে আমি বেলেগকৈ তেওঁলোকক পঢ়া হ'ব। আমাৰ তাৰ কাৰণে শিক্ষকবোৰ তেনেকৈ নিযুক্ত কৰা হৈছে। আমাৰ ইয়াতে বহুত এক্সপিৰিয়েঞ্চ থকা ভাল কোৱালিফিকেশ্যন থকা টিচাৰ আমি তেনেকৈ বেলেগ বেলেগ অসমৰ বেলেগ বেলেগ ঠাইৰ পৰাও অনা হৈছে। ইয়াতে আমাৰ PhD হোল্ডাৰৰ পৰা, IITiaনৰ পৰা, ভাল MSCত ৰিজাল্ট কৰাৰ পৰা বহুত শিক্ষক আমি ইয়াতে নিযুক্ত কৰা হৈছে। আৰু আমি আশা কৰোঁ ভৱিষ্যতত আমি এইখন স্কুলৰ পৰা আমি অকল অসমত তামোলপুৰতে নহয়, অসমৰ হওক বা BTC এৰিয়াই হওক, যিবোৰ উঠি অহা টেলেণ্টেড ল'ৰা ছোৱালী তেওঁলোকক আমি সহায় কৰিব পাৰিম। আৰু ইয়াত আমাৰ যিটো উদ্দেশ্য কম খৰচত এটা ভাল শিক্ষা দিয়া, আমি সেইটোত আমি এচিভ কৰিব পাৰিম। সেইটো কথা মনত ৰাখি যিবোৰ ডিষ্টিংশ্যন পাইছে তেওঁলোকক আমি এডমিশ্যনটো ফ্ৰী দি আছোঁ। তেওঁলোকৰ যিটো JEE আৰু নীটৰ যিটো ইণ্টিগ্ৰেটেড কোৰ্চৰ মাচুল ফিজ, সেইটো আমি সম্পূৰ্ণ ৰেহাই দিছোঁ। লগতে যিবোৰ ল'ৰা ছোৱালী ডিষ্টিংশ্যন নাপালে, ডিষ্টিংশ্যন ওচৰা ওচৰি যে ভাল পাৰ্চেণ্টেজ পাইছে, তেওঁলোক যদি আৰ্থিকভাৱে যদি ইমান স্বাৱলম্বন নহয়, তেওঁলোকক আমি যিমান পাৰোঁ সহায় কৰিছোঁ। সেইটোৰ কাৰণে তেওঁলোকে আমাক যোগাযোগ কৰিব পাৰে, আৰু তেওঁলোকৰ সামৰ্থ্য অনুসৰি আমি এটা মিনিমাম এটা ফিছত আমি তেওঁলোকক আমি এইটো আমি এডমিশ্যন দি তেওঁলোকক 2 বছৰৰ কাৰণে আমি পঢ়াবলৈ আমি এইটো আমি এটা প্ৰস্তাৱ লৈছোঁ। আৰু ক'বলৈ গ'লে নতুন ষ্টেপ হিচাপে শিক্ষাত আমি কনফিডেণ্ট একাডেমি মেনেজমেণ্টৰ আণ্ডাৰত বিবেকানন্দ স্কুল বুলি এখন নতুন স্কুলো ষ্টাৰ্ট কৰিছোঁ, যিটো অলৰেডি এইবছৰ ষ্টাৰ্ট কৰিছে। এইটো নাৰ্চাৰীৰ পৰা ক্লাছ 1লৈকে এবাৰ ষ্টাৰ্ট কৰিছোঁ। বিবেকানন্দ স্কুলৰ মূল উদ্দেশ্য হৈছে এটা হলিষ্টিক ডেভেলপমেণ্ট, অল ৰাউণ্ড ডেভেলপমেণ্ট এটা দিব পৰাটো। আৰু আমাৰ যিবোৰ ষ্টুডেণ্ট আছে তেওঁলোক অকল ইংৰাজী ভাষাই নহয়, তেওঁলোকৰ নিজৰ মাতৃভাষা হয়, অসমীয়া হওক বা বড়ো হয়, দুয়োটাতে এটা পাকৈত হোৱাটো আমি বিচাৰোঁ। অকল মাৰ্কছ নহয়, আমি বিচাৰোঁ আমাৰ ল'ৰা ছোৱালীবোৰ যাতে এটা অল ৰাউণ্ড এটা স্বাৱলম্বী হ'ব, তেওঁলোকে এটা তেনেকৈ সুফল মানুহ হ'ব পাৰে।